Sang dah main apa terkak kena idan nah main apa sam. Kamu na video gue benar na arsika kena na guys. Main. Hello guys, गिबि-गिबियावनो नोंथांखौ बरायबाय जों माने दिनै रेस्ट नायबाय आरोना खैराबारियाव जों दा स्टेसनाव फैयो नै स्टेसनानै आं दा भिडिअखौ निफ्राय जागायलांगोन आरोना भिडिअखौ निफ्राय जागायलांगोन आं बहुत हाला जाबाय थादों बिदि बारा सिखावनो हायाखै भिडिअखौ निफ्रायनो आं जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय था थ' होनबा गाइस थ' गाइस नै गेटआ नै मजा नांदों आरोना गाइस गेटआ बेनो आरोना गाइस नै नोंथांमोननो दिन्थिबाय थादों आरोना दा थांनानै सिङाव दिन्थिगोन मोजानो नै गाइस बेनो आरोना फुजासालिया नै ओरैबायदि मानसि आरोना गाइस माफ्ला बायनायदो आरोना नै दखानफोरा ओरैबायदि मोजा गाइस माफ्ला बायनि आं माफ्ला नायनो थांनाय दिनै गाइस नायगोना मोनाखै दे जिसिब दं आरोना बहुत बिर आरोना नै गाइस गाइस जों माने माफ्लाखौ मोनासै आरोना ओंखायनो बायासै हाथ'बायनोसै आङो दा नोंथांमोननो मुरथि खिथिबाय थादो नोंथांमोना नायलांबाय था आरोना दिनै दिन्थिबाय थादों आं र' गाइस बिसोर जोंहा लोगोफोर दङ आरोना नै जोंहा बर'मोना Ini stage program tadi naga stage program. Biaman sadar naga biaman sadar. Mina Bazar ang bioga kegenar na guys, bioga kegenang nih. Wow guys. Ang dagang ke nengkamunan nungguan arna. Hey guys nih tiket lakabai nih tiket. Mina Bazar ang ngasih jika kegenar na ngasih jika nih tiket lakabai nih tiket ngasih jika kegenar ngasih. Bete gini main hadar na asal usaha main hadar nih guys. Moza. Guys ang gak kebayar na nih Mina Bazar video vlog. Gak kebayar na nih jadi nih kasih nih bro. Hello kerja hello. Guys, tanya besar guys. Somenar na dini sulit guys, full. Iman bailo tayo. Bidi jaga nadhe jayale.
गुड नाइट आरोना दे बाय बाय गाइस